हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों बरायबावनाय थाबाय। दायो आङो भबानिपुर टार्निंआव दंफैयो। आङो केदान्दा सिसुबारि रिलिफ केम्पआव थांनो नागिरदों। बेजों लोगोसे जोंनि आगुनि जोखोम फिल्मनि एक्टर ब्रादार जेम्स बिथाङाबो सफैगासिनो दङ। बिथांमोननि दुखुथिया रिलिफ केम्प थानांनायखौ नायदिंनो थाखाय बिथाङाबो फैगासिनो दङ। दायो बिथाङा लामा नुवाखै, बे हिसाबैनो आङो भबानिपुर टार्निंआव ब्रादार जेम्सखौ नेफैदों। स' बिदिब्ला नोंथांमोना दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। फाइनालि जोङो दायो ब्रादार जेम्सखौ लोगो मोनफैबाय। जोङो दायो केदान्दा सिसुबारि रिलिफ केम्पआव थांसिगोन। जोङो दायो भबानिपुर साहा दखानाव दङ आरोना। थेंक इउ। ब्रादार जेम्सखौबो लोगो मोनफैबाय। स' बिदिब्ला दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन। बिथाङा दासो सफैदों, जोबोद गोजाननिफ्राय फैदों। लामा गोजान हान्थिबोनाय ब्रादारा मेंदों। दा दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन। जेबो नङा, थेंक इउ। आंखौ बेसिम लांफैनायनि थाखाय आंनिफ्राय फंबायनिसिम जोबोद साबायखर। स' बिदिब्ला जोङो केदान्दा सिसुबारि रिलिफ केम्पआव थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। जोङो थांगासिनो दङ। दा दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर, नेनानै थाबाय था। फाइनालि जोङो दायो केदान्दा सिसुबारि रिलिफ केम्प मोनफैबाय। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। जोङो ब्रादार जेम्स आरो आं फैदों। नोंथांमोना नायलांबाय हागोन। बिथाङा केदान्दा सिसुबारि गामियाव रिलिफ केम्प थानाय सुबुंफोरखौ बेबायदिनो नायगिदिंफैदों। नायलांबाय थानो हागोन। जोङो गिबियावहाय जों सारखौहाय सारनि फिसाफोरखौहाय लोगोफोर जोंनि खाथिनि सरजाबनानै दंफैयो। दा जोङो नोंथांखौ रिलिफनि जानानै गोसो गुरैजों नाजावनानै बरायनानै लाबाय आरो खालामनानै लाबाय। आरो जों जेब्लायबो अपेक्षा खालामनानै दङब्ला जोङो इनभिटेसन गोसोजों हांख्रायनाय दंब्लाबो मोना जादों। नाथाय सारनि बुंनायजों जों मोनफिनबाय ना। बेनिखायनो जों सारनि मुङाव, आलासिनि मुङावहाय बयबो मिथिखाबाय ना नामखौबो बुंब्लाबो जागोन नामा सार? मुसाहारि। जोंनि फंबाय, सार होनब्लाबो जायो, फंबाय होनब्लाबो जायो। बैसोआव आंनि दुइसिन, नाथाय बियो गभर्नमेन्ट लेभेलनि मानसि आरो बियो जोंनि बिराद हाइ लेभेलनि मानसिखाय बियो सार जायो। नाथाय बैसोआव बर'जों रायज्लायब्ला नङाब्ला खुगाजों रायज्लायब्ला जों बेखौ फंबाय होननानैबो जों बुंनो हायो आरो। सार जेम्सखौ जोङो हामबाय होबाय आरो नाजावबाय। आरो नाजावनायजों लोगोसे जों बयबो आखाइ खबनानै बिथाङा बा फंबाया जोंनि गेजेराव फंनैसो गावनि आश्रयखौ होगोन, गावनि बिबुंथिखौ लाखिगोन। बयबो जों नाजावनायनि आखाइ खबदों जे दा जोंनि फंबाया फंनैसो गावनि बिबुंथिखौ होनानै
रोङाबा मालाय बे आयै होनना रायोमोन बे ओंखाम गोजा जाना नायनो मा होनना रायोमोन माने दिनैनि दिनाव मा न'आव बेदरा बेदर सेवलांग्रा जाबाय ओंखाम गोजा मोनबाय दा माने मोनथिबाय नालाय खस्थ'खौ मोनबाय माथो ओंखाम गोजा जाबाबो मानसिया थैया बे बुस्थुखौ मोनथिबाय दा गोदो मोनथियामोन नालाय बेफोरबायदि फंबायमोन बायदि दा बिमा बिफाखौ धुमखियोमोन आरो ओंखाम गोजा जाना नायनो मा होनना दा बुजिबाय नंना नङा ओंखायनो नोंसोर दुरबल जानाङा आं बेखौनो बुङो ना फैनो गोनां दिनाव खामानिखौ मोजां मावनांगोन दुरबल जाना नोंसोर गासैबो जोंबा गाबोनो जों जि हायो खालामसै ना भगबाननि अननायाव अखाथ' हानाय नङा सिगांथाराव SK ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों ब्रादार जेम्सखौ आं बरायनानै लाग्रोबाय आं दायो ब्रादार जेम्सनाव फंनैसो आं माने सोंनो थाखाय सानदों आरोना ब्रादार जेम्सआ दे एसेबां गोजाननिफ्राय बिथाङा दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो फैनानै बे केदान्दा सिसुबारि रिलिफ केम्पआवहाय दायो सफैनो हाबाय दायो ब्रादार जेम्सआ बे केदान्दा सिसुबारियाव सफैनायनि मेन थांखियानो मा आं ब्रादार जेम्सनाव फंनैसो सोंनो थाखाय माने सानदों आरोना दा ब्रादार जेम्सआ गावनि फंनैसो माने इन्ट्रडाक्सनखौ होनो हागोन आरो गिबियावनो नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय आं दा बेयाव सिसुबारि ना आं दा बेयाव फैनानै जेबो गाज्रि मोनाखै आं मोजांसो मोनदों मानो होनबा दुखुनांथाव बाथ्रा बेनोदि बिथांमोना जेनेबा दै लोमजानानै आलाय सिलाय रिलिफ केम्पआव दङ जेबो खामानि गैथ'वा दासान्दि बेखौनो एसे दुखु मोनदों आरो दा आङो आंनिफ्रायथ' आं जेबो नांगौ बायदिथ' जेबो होनो हाखाया नंना नङा जास्ट आं बिसोरनि गोसोआव माबा मोनसे जस होनो हागोन नामा बिसोर माने दुखुआव थानायखौ माबा मोनसे आं बाथ्रा बुंनानै एसे माने बिसोरनि गोसोखौ माबा होनो हागोन नामा जस होनो हागोन नामा बेसो आरो बेनिफ्राय आंनि थांखिया बेनोदि आं दिनै फैनानै आं टटेलि डिटेल्सखौ लाजोब्बाय बेसेबां मानसि दङ बेनिफ्राय आं गाबोन बिसोरनो मोनसे पार्टि होगोन पार्टि माने जुमायनि पार्टि नङा माने गासैबो आंनो संगोन ओंखामखौ ओंखाम बेदर माने जों जमा संनानै माने जों रुमु गासैबो माने मोनसे जायगायावनो जिरायनानै जागोन आरो दा रायजोफोरा मन्जुर रायजोफोरा उनाव सोंदोंमोन आं बेफोरबायदि खालामनांगौ ना होनना ओमफ्राय गासैबो होनदों खालामनांगौ गासैबो रेडि ओमफ्राय आंबो खुसि मोनदों आरो बेनो आरो आं दा जोबोर खुसि आं जाय थांखिखौ लाना फैदोंमोन बिथांमोना बेयाव ना खालामाखै जोंनो बेफोरबायदि ओंखाम संना जाहोलायनाङा जोंनो माबा मोनसे हर बेबायदि खालामहोनाखै आं जि माने ओंखाम संना जाहोनो ओंखारनायाव खुसि मोनदों आरो बिसोरो जोबोर गोजोननाय मोनदों आं दा स' बिदिब्ला ब्रादार जेम्सनिसिम रोजा रोजा साबायखर बिथाङा जोबोद दुखुनि गेजेरजोंबाबो फैनानै बे गोरिब गुन्द्रा माने दैजों खुरखानानै संहार जाजानाय माने गोरिब गुन्द्रा रिलिफ केम्प थानांनायखौ जेन ब्रादार जेम्सआ नायजोंफैनायनि थाखाय आंनिफ्रायबो आं रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम स' बिदिब्ला बिथांनिसिम आं फंनैसो बिबुंथि लानाया एसेनोसै गोजोन्थों